13 मार्च 1986 मायथाइयाव रिलिज जानाय जोंदाव बड'साजों दिहुनजानाय यआरन बर'नि गिबिसिन सावथुनखौ दिन्थिफुंनो साखाफारा जादों बेंटल अनएमप्लयड यूथ कमिटीआ। बिनिखायनो सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरखौ लैहोर लैहोर फैनानै नायफैनो खावलायहरदों बानजाय आफादनि बुंथिगिरि बानाराम बसुमतारिया। थावनि बेंटल जांख्रिखां फोथार फरायसालिमानि साखाथियाव बयनिबो सुजुग आरो सुबिदानि थाखाय टिकेटनि बेसेनखौ हायाव 100 आरो सियाराव 150 खालामनाय जादों। फोरमायनाय बादिब्ला नायगासेयावनो गासै 3000 सो सिटनि बेबस्था खालामनाय जादों होनना फोसावदों बानजाय आफादा। नों आंखौ होखारामोनब्ला आं दिनै बेबायदि जानो हानाय नङामोन। आंनि बान्दानि जिन्जिखौ बस'आमोनब्ला आंनि मानसि जानायनि सिमाङा जाफुंनाय नङामोन। नों आंखौ लाजि दाफोनांसै गोमबोर फिसा, गोदोनि दायखौ सुस्रांनो थाखाय हांमा आइनि जिउनि बिबानखौ नोंनो लादो फिसा। मानि सिमां? गावबा गावनि। थेट, आंलाय आंनिसो सानदोंमोन। उदां बोथोरनि बेलासि समाव सुदेम बार बारनाय गोजोनग्लायनाय समाव बिरलाङो गोसोआ नोंनि सेराव। आंनि नामा हायनास्रि, नोंनियालाय आरो नों बबेनि? आंनि मुङा जोंदाव, आं बम्बेनिफ्राय फैदों। मडेल गार्लफोरनि फट' बुथुमग्रा। आं नोंसिनि फट'खौ जि दाग्रा कम्पानियाव हरगोन। बिदिब्ला आंनि मोनसे फट' खेबबावदे। ओके, काम अन। गिबियावनो नोंथांमोननि चेनेलनि दारै बयनिबो सिगाङाव मिथिहोनो थाखाय जों दिनै सिगांबोबाय। जों दिनैहाय मानि थाखाय बिदि नोंथांमोनखौ लेंहरदों होनोबा, जों गोदोनि बर'नि गिबिसिन सावथुन, बे सावथुननि मुङानो जादों यआरन। बे यआरनखौ जोंनि बेंटल जांख्रिखां गेलेग्रा फोथाराव डिसेम्बर दाननि 17 थारिख खालाराव जों देखायनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जाबाय। बेनिखायनो साफ्रोमबो बर'नि सावथुनखौ नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै नायफैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। दिन्थिफुंनायनि जायगाखौ नोंथांमोना बबे जायगायाव? जोङो बेंटल जांख्रिखां फोथारावनो लादों आरो जोङो मोनाबिलि मथा मथि 6टानिफ्रायनो जों जागायगोन। टिकेटनि बेसेनखौ? टिकेटखौ जोङो हायावहाय एक्सट्रा खालामदों, ओमफ्राय सियाराव 150 थाखा खालामदों। जाय बिथांमोना बे यआरन सिनेमाखौ नुवाखै, बिथांमोनखौ नायफैनो थाखाय नोंथाङा मा खावलायो? जोंबोथ' जोनोमबो गैखायामोन आरो नुखायाखैबो, बेखायनो साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोना लैहोर लैहोर फैनानै नायफैनो थाखाय गुरै खावलायबाय। जोंनि हारिमुवा थांना थानांगौनि थाखाय, सावथुन मुलुगा जौगानांगौनि थाखाय साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोनखौ गुरैयै खावलायहरनाय जाबाय आरो। नायनायनि सिट केपासिटि? जोङो 3000खौ लादों। सिटनि केपासिटिखौ 3000खौ जों लादों आरोखि। सियाराव बेसेबांसो केपासिटि? सियाराव जोङो मथा मथि 2500खौ लादों, ओमफ्राय हायाव 1500 बिदि आरोखि। जोङो बेंटल आनएमप्लयड इयुथ कमिटिया 17 थारिख खालि, डिसेम्बर दाननि 17 थारिख खालि जोङो बर'नि गिबिसिन सावथुन यआरन सावथुनखौ जोङो देखायनो थाखाय लाहार फाहार खालामबाय। बै लाहार फाहार खालामनाय जायगायानो जाबाय बेंटल जांख्रिखां गेलेग्रा फोथार, बेंटल कलेजनि लांगोनायाव। बेखायनो नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै नायफैनो थाखाय एबा मदद होफैनो थाखाय गुरैयै आखाइखौ खावलायहरनाय जाबाय। आरो जोङो टिकेटनि बेसेनखौ बारा खालामनाय जायाखै। हायावहाय 100 थाखा
आरो सियाराव 150 थाखा खालामनाय जादों आरो जोङो सियारनि केपासिटिखौ जोङो 2000 खालामनाय जादों। हायावहाय 1000 गासै 3000